बादामालि। बेसेबा गोबावनि उनाव मोनसे बुस्थु देखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैलायबाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बेरेफुंजानि लोगोफोर, आं नोंथांमोननो मा देखायनो नागिरदों नायलांबानो जाबाय जोबजासे भिडिअखौ। बे बैग्रि बागान लोगोफोरनि, आंनि बैग्रि बागान नै ओरै नुदोंना? नै सालाफ्रा बैग्रि जाफैयो, बादामालि बे बादामालि बैग्रि जाफैयो। थांनाय बोसोराव सेस खालामजोबदों बिसोरो। बिथिं नै रेड काश्मिरमोन, बिथिं रेड काश्मिर, ओमफ्राय ओरैहाय ग्रिन थाइ आपेल बैग्रि दङ। बे एसे थाब देरो नालाय बेखौ देरनायखाय जाफैदों आरोखि। नायलांदो नोंथांमोना, आं नोंथांमोननो देखायनोसै मा फिनांदों बादामालिया, आं आरो मारैहाय बादामालिखौ फोनांदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। मासे मानै माथाम माथाम माब्रै आरो ओरै दंबावो र', बेजों माब्रै जाबाय, माबा सयथा सातथा आठथा नयथा लोगोफोर नै नयथा नांबाय। माब्रै फोनांखो होनबा आङो बेयाव प्लास माइनास गुना दं लोगोफोरनि। जेनेबा बबेबा मोनसेया प्लास माइनास प्लास माइनास बिदिनो लगायजोबनाय आरोखि, प्लास माइनास थार दंजोबो बेयाव। बेखौ 12 भल्ट बेटारिनिफ्राय इनभार्टार लागायनानै 220 भल्टेज खालामदों। दा बिदि नांथाजोब्बाय आरो बिसोरो जानो फैदोंमोन। नै बैग्रिया बेनो नै एसे देरहांबायमोन नै, बिराद खेबख्लायना गालाङो, देरहांबाय नै। बे ग्रिन थाइ आपेल बैग्रि बे देरग्रोनायखाय बेयाव जाग्रोबाय आरो। ओमफ्राय ओरै बल सुन्दरि दङ, ओरैथिं बल सुन्दरि दङ। ओरै नैबे सिडलेसमोन, बे गोरलै गोरलै दाबो सिडलेस ना फिथाइया नै खमथार, सिडलेसा बांद्राय थाइखाया, बेखौ जाखायाबो बिसोरो गोरलै गोरलैखाय। ओमफ्राय बैथिं रेड काश्मिर दं आरो, ओमफ्राय ओरै बल सुन्दरि दङ, बिसोरखौ जाथ'वाखै आरो दा गोरलै नालाय। नैबे बिस्रा देरग्रोनायखाय बेखौ जानो फैयो आरो, बिराद होंगो दोंगो फैयो। दिनै नयथा नांबाय, मैया मानै नांदों, ओमफ्राय दाख्लै मासे बेडमिन्टनजों बुख्लायदों आरोखि माथामखौ। दा बिसोरखौ कारेन्टजों सर्ट होबाय आरो, बेटारिजों बानायनाय कारेन्टजों 12 भल्ट बेटारिखौ इनभार्टार लागायनानै 220 भल्टेज खालामनानै बिसोरखौ फोनांजोब्बाय आरो। नै मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा सातथा आठथा नयथा, नै बेजों नयथा नै लोगोफोर। थांनाय बोसोराव सेस नस्थ' खालामजोबदों बिसोरो, खानो मोनाखै, गावसोर गायना दोननाय बायदि सेस जायो, खेबख्लायना गालाङो। नै बिदि नै बेलाय नै बेथ' जेबो नङा। थांनाय बोसोराव बिफां थंसेयाव बाल्थिंसे बाल्थिंसे खननांदों आङो, जानानै थांनायल'बा अरजाया, सेस खेबख्लायना गालांजोबो। नै बिदिनो सिरि होलांजोबो, जेबो नङा बे थाइनै थाइथामल'। दासो जाहांजेनदोंमोन आरो मेरला जाबावगौमोन बिसोरो, मेरला नस्थ' खालामबावगौमोन। थांनाय बोसोरावथ' बिफां थंसेयाव बाल्थिंसे बाल्थिंसे आं खननानै बेखार गारदों, बोरमाफोरनो होनांदों। एबार नस्थ' खालामनो हानाय नंला बिसोरो, बुथारगबाय। 12था जाबाय टटेल, 12था। खादो औ खादो। बैग्रि जाग्रा बिसोरो। थांनाय बोसोरनि बदला साला खिथेर बायथां। थांनाय बोसोराव बिराद खहा खालामदोंमोनना बे, बेनि खिथेर। जा बुरजा जागोन बे। माबेसे जाखो? गुथा? औ। भाजासो जाबावगोन बेखौ, गारा एवजाबावगोनसो। सिदलिसा खालार जाहांबायलै सिदलिसा। नै सिदलिस गोजा। रेड काश्मिर बिसोरखौ जाथ'वाखै, देरबा जासिगोन बे। ओरै बे ग्रिन थाइखौ जाखांबाथाय बेखौ जाफैबाय बिसोरो। ओइसोरखौ जाखांबाथाय ओरै फैबाय बिसोरो। बिराद थाइदों नै रेड काश्मिर, नोगोर फिथाइ दं। ओरै बल सुन्दरि बेबायदि होदोंमोन नै गुनाया, प्लास माइनास लगायजोबनाय, दोंसे दोंसे बाद प्लास होबाय, माइनास होबाय, प्लास होबाय, माइनास होबाय बिदि। बे नेटखौ बोख्लायनांगौ, डिस्टार्बसो, नेट होनायखाय बेयाव नाङाखै। बादामालि।